morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ शिलंसिम दावबायनाय समाव जाब्रबथायाव आसामनि सानै लाइमोनफोरनि जिउ खहा। रबिबारखालि मेघालयआव मोनसे लामा जाब्रबथायाव आसामनि मरानहाटनि सानै लाइमोना दुखुनांथावै जिउ गोमायो। सानैबो गंसे मटर साइकेलजों गुवाहाटीनिफ्राय शिलं फारसे थांगासिनो दंमोन, जाय मेघालयनि रिभाइ जिल्लायाव माहारियारि राजालामा 6 आव सांबांलानि खाथियाव एखे दिगाव थांबाय थानाय गंसे ट्राकनि साखानि सिङाव फैयो। जिउ गोमानाय लाइमोनफोरा आसामनि मरानहाटनि थागिबि नीलु दुवारी, जाय 23 बोसोर बैसोनि, आरो गार्गी चुटिया, जाय 21 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोनो, जाय रेजिस्ट्रेशन नम्बर AS01FF3367 जों मोनसे रयेल इनफिल्ड हिमालयाव दावबायगासिनो दंमोन। बिसोरो शिलं फारसे थांगासिनो दंमोन जेब्ला साखा खबनै गारि सालायग्रा दुवारीया रेबथुमनाय नम्बर AS01RC0413 गोनां गंसे ट्राकखौ बारलांनो नाजादोंमोन। बबेखानि बांद्राय गोख्रैथिनि जाउनाव मटर साइकेल सालायगिरिया मोनसे गोफोर खेंख्रायाव कन्ट्रल खोमानो गोनां जादोंमोन, जायनि जाउनाव बाइकआ ट्राकनि उननि टायारजों सौग्रावलायो आरो जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। थैनाय सुबुंफोरनि नखरफोरखौ मिथिहोनाय जादों आरो उननि खान्थिनि थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ कर्नाटकनि सासे सुबुंखौ गुवाहाटीनि हमस्टेयाव गोथै देहा मोनदों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। कर्नाटकनि सासे सुबुङा सनिबारखालि गुवाहाटीयाव गंसे हमस्टेनि भारा न'आव फासि नांनानै थानाय हालोदाव मोनदों। जायगानि पुलिसआ गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो थैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। रिपर्टनि बादियैब्ला थैनाय सुबुंनि सिनायथिखौ गुबैयै कर्नाटकनि सेमुएल जेबामनि होनना मिथिनो मोननाय जादों, जायहा गुवाहाटीयाव फालांगियारि गोसो दंमोन, जायनि जाहोनाव बियो गले-गले नोगोराव फैबाय थायोमोन। बिथाङा गुवाहाटीनि बेलतला ओनसोलाव थानाय गंसे हमस्टे मधिरक'आव थांगासिनो दंमोन, जेराव बिथांनि गोथै सह'खौ फासि नांना थानाय हालोदाव मोननाय जादों। दासिम जाथायनि जाहोननि थार फारिखौ मोननाय जायाखै। हाथिगाव पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो थैनाय सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। आरोबाव दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ आसाम राङापारायाव मैदेरनि गाग्लोबनायाव आर्मि जवाननि जिउ खहा। राङापारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे रौनिया हान्जानि जवान जिउ गोमायो, जाय ओनसोलाव मैदेरनि मानसिनि दाङाबाजि बांलांनायखौ दिन्थियो। बे जाथाया ओनसोलारि थागिरिफोरनि गेजेराव जिंगा सिखांदों मानोना बेफोरबादि एनकाउन्टारफोरा बांसिन जाबाय थादों। बे दुखुनांथाव जाथाया राङापारानि नामगाव साहा बागाननि सेक्सन 16 आव जादों। आम्रिबारिनि रौनिया केन्टनमेन्टनि सानै रौनिया हान्जानि जवानफोरा सानजौफुआव थाबायगासिनो दंमोन, जेब्ला मासे हाग्रानि मैदेरा बिसोरनि सायाव गाग्लोबदोंमोन। मिथिनो मोननाय बादियैब्ला थैनाय जवान टाकुरबारि राङापारायाव थाग्रा मोनसे रौनिया हान्जामोन। बेफोर जाफ्लेबाय थानाय जाथायफोरा गोहोम गोनां दाङाबाजि खमायनाय मावखान्थिफोरनि गोनांथार गोनांथिखौ दिन्थियो। बड' निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।